हेलौ लोगोफोर, आंनि गोसो गोरबोजों बेलासिनि गाहाम हामलायनायखौ नोंसिनिसिम जासिहरग्रोनाय थालायबाय लोगोफोर। आंनि आदा बाजै चेनेलाव नोंसोरखौ फिन खेबसेबाव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय आङो। नोंसिनि सिगाङावनो आं खावलेबलेद नुजाथि फैलायबाय लोगोफोर। अननानै आंनि भिडिअखौ जायफोर मोजां मोनो नायना होलायदोलाय। आं मा देखायलांनो हायो नायलांबाय थाबानो जाबाय आंनि भिडिअआव। हागौमानि देखायलांनो नाजागोन आङो। आंनि मावनाय दांनायखौनो नोंसिनो देखायनो होननानै आं नुजाथि फैलायबाय लोगोफोर। बेखौनो नायना होदोलाय जायफोर मोजां मोनो। नायलांबाय थादो बिदिबा गोबाव खालामाजासे। नै आं मैथा बांगाल खानानै लाबाय लोगोफोर, बेलासिनि दा मोनानि ओंख्रि खालामनो मैथा बांगाल खानानै लाखाबाय आङो। ओमफ्राय साम'जों एवनो नागिरदों आरो आं मैथा बांगालखौ। नै साम'खौ रुख'नानै लाखाबाय, एख'नानैसो एवजानो लुबैदों दिनै मानोबा। एख'नानै गोथाव एवजानोसै दिनै। रुनाया जाबाय। आं दानिया बेखौ गेसखौ बन्द' खालामनानै गालांनानै मोसौ लायग्रोनोसै लोगोफोर। खामानियाथ' बेल' नङा नालाय, जोबनो गैयै खामानि। बेलासियावबो फुङावबो खामानि। उफाय गैया मा खालामनो। माइआ नै जाखांजोबथारबाय। माइ बारिखौ देखायैया गोबाव जाथारबायमोन, आं दिनैसो देखायलायबाय। ओरैसो दुब्लि बारिनि ब्लग लाबोलायबाय आङो। मानसिया जिरायनानै थाखोबाल बिसोरलाय। बैसाङाव जिरायनानै थादों मालाय हनै दुब्लि बारि सेराव। नायदो जों लागोननि अबस्थाया, लामानि अबस्थाया। लामानि अबस्थाया नायदो जोंना मोसौ लाबोनांगौआ। हाब्रुजोब दा थलथबल' गोलैथोंसै। गय बिफां थंसेजों थाबायनांगौ, गोलैजानोबो गिनांगौ ओंखायनो। जि जारलाखा मोसौ मोसा लांफैबाबो हाब्रु दैब्रु। दाबो रानजोबाखै। मा लायनो नोंलाय? मा लायनो? ना बोनहैनो? नायना मोसौआ। गथ'फ्रा ना बोनदों नै एसेयाव। ना बोनदों नै ना। बोरथो नायालाय? इस'र नायाबो गोरलैलै। गांसोआनो उदै बुंला लोगोफोर, मोसौआनो। लाबोफिनबाय नै हाब्रुआव मोनफैफिनलायबाय। थ' लामा गांसो जायोहाय बिदिनो। थ' एथ गथ'आ दिगदारथारहाय मोसौ लायनायाव। मालाबाबो मोजां मटर भिडिअखौनो खालामनो मोनखाया, खामानि दामानिल' खालि। आं मोसौ लांगारसै लोगोफोर। दिगदार जायो नै मोसौ होनायाव, लामा जालांलाजोबो। नै मोसौखौ खाखांनानै आखाइ आथिं सुना लाखांबाय आङो। दानिया साम' सायनोसै आं। साम' एरख'नोसै। नै बिबोनां एरख'गासिनो दंखायो। गोथाव जायो लोगोफोर, मैथा बांगालजों साम' एरख'नायजों आराम एवजाबा। बिबोनां उन्दै बियो आंनि। गामि खाथियाव मोनलांनाय नालाय, ओंखायनो बेलासिबाबो आलासि जाफैनो मोनो। बेरायनाय नामैनो जालांनो थिनदां ओंखाम। बेदरा दाबो सफैथ'वाखै। बिदिबा आं साम'खौ सायग्रोनानै लानि लोगोफोर। नै लोगोफोर सायनानै लाखांजोब्बाय आङो नै। साम'आबो एवनोसै। बयलारजों आलुजोंखौ संग्रोनोसै आं। आयौ थावाबो दुंबावबायसो नै, साराय जानबाय आङो। नैबे आलुखौ एसे एवग्रोनानै लानोसै।
आलुजों बिदै होनानै संनोसै दाउजों। बेनो आंना आलासिनि ओंख्रिया दाउजों आलुजों साम' एख'नायजों मैथा बांगालजों। लोगोफोर माथो मोनबाय थाबावनो। बाजार नङाबाथाय अमाफोरखौबो सिथारलाबाया जोंना। गाबोनसो रबिबार नालाय, रबिबार बुधबारबासो बाजार जायो नालाय, बाजारबाल' सिथारनाय जायो। सोरां फारां संखाथारनोसैलाय आङो। नै फिसाफ्रा मा अबस्था लेखा फरायदों। जाय फाराफारि फरायदों नै। फरायद' दे फरायद' लिरद'। आलुखौ खांग्रोनानै दोनसै बेयाव। आं बेयाव साम'जों मैथा बांगालजोंखौ एवग्रोनोसै लोगोफोर, ओमफ्राय दा बेखौ संबाय थानोसै। साम'खौ एवग्रोनोसै आं। सामब्राम हरबाय आं, सामब्राम लोगोफोर। जाबाबो खुरैसे जायाबाबो खुरैसे खालामला दिनै, जाबानो जामनायसो खालामसै दिनै। साम'खौ होसनबाय, साम'खौ होसनबाय। रुख'खानायसोहाय, बारा गोबाव टाइम नाङा, दसे मोनगोन। हारसिं केमेराबो हमनाय हारसिंनो संनाय नालाय मावजोबो लोगोफोर, अननानै गाज्रि मोननो नाङा। उफाय गैया माथो खालामनो। संख्रि एसे हरबाय आं, बानलु होआ बाहाय, मस्लाजों सामब्राम गुफुरजोंल' देनाय। देयाखै, बेबायदिखौ आं थफियाव दोनखादोंमोन, ओमफ्राय आं मस्लाया दहाय फोरानदोंमोन नै, देनो मोनासै। आखाइ फारसेजोंबाथाय जेबो खामानि जाया आंहा, फारनै फारनै नङागौ मानि। हालदै एसे हरबाय। हो? होफादो बे माबानिखौ, बेदरनिखौ। बैयाव बेदर मस्ला दङमोन, बैयाव। साम' एवनाया जानोसैबो आंना। बांगाल होबाय नै, मैथा बांगाल। साम' लादायजोंबालाय गोथावसिन जागौमोन लोगोफोर। साम' लादाया गिदिर गिदिरसिन जायोना, गोथावसिन जायो। एसे आलुखौ एवना लाखाबाय, आराम बिदैल' होनानै संसै आङो बेखौ आरामनो, बेदरखौ एवनानै आरो। आं बिदिबा बे साम'जों मैथा बांगालजोंखौ एवग्रोनानै लानो लोगोफोर। माबायदि एवो नोंसोर नुखाबाय। साम'खौ सिगां एवग्रोना लाबानो जाबाय, ओमफ्राय मैथा बांगालाथ' नों ओरैनोबाबो रबखायो नालाय, उनाव होसननानै लाबानो जायो। संनो गोरोंफ्रा मोनथिखागोन। गावखौल' गोरों सानदों होनजालाय लांगोनहाय। अब्लाबो खिन्थाबाय आरो। बेदरखौ एवनोसै दाना, थावा दुंबाय, पियास हरनोसै। बेदरखौबो हरफानोसै।
आलुखौ होसनसै। जों मस्ला मस्लिखौ होनानै गोदौहोबाय थानोसै दै होनानै। दानिया आराम गोदौबाय थाथोंसै। मोनबाय लोगोफोरनि आंना ओंख्रिया जाबाय। एसे संख्रि नायनोसै। गासिबो थिग जाखाजोब्बायहाय, खांसै आङो दाना। ओमफ्राय दाना ओंखाम जानोसै। ओंखाम लुथारसै। ओंख्रिया मा जाखोमोनलाय फाग्लि? भिडिअ'आव लाङाखै, केमेरायावसो खर' गाज्रि जागोनहाय आंनाबो। एसे सुस्रांसै। बाहायनाय माल माथाफोरखौ एसे सुस्रांनांगौ ना। ओंखामा दानो गोदौखाया, माखासेखौ माबाग्रोनोसै। दायो ओंखाम जानबाय आरोना, मोनबाथाय जानानै